Nursing bilai lainसै लोगोफोर nursing bilai नै गोरलै गोरलैखौसो nursing bilai होनसै मोननैयानो थोसिगोन मोनसे लाबावनोसै नामाथाय जाबायहाय मोननैयानो जाबाय थ' बिदिब्ला मोननै खाबाय आं दाउनि आमाय दुकुर बिखा एवनो नागिरदों थ' नायदो बिदिब्ला नैबेलाय खांख्रिखला आलु ओमफ्राय जाहैबाय दाउ बिखा आमाय दुकुर बिदिनो माबा माबि मैखुन एरि दं रेडि सारायाबो दुंखाबाय स' दा बे फ्लेमखौ फेदेरनोसै स' गाइस आङो एबार एवनोसै खोमसि जालायबाय निमाहा बिबाय थागोन आं बाखि मोनाबाय नालाय स' गाइस नायदो बिदिब्ला माबि बेरायखांबाय बेखौ देना लानोसै हाना लानोसै साराय में मैंने कढ़ाई भी गर्म हो गया अब देने वाली हूँ आलू एकदम गरम खालामथारनोसै आङो अब मैं देने वाली हूँ आं बेखौ एवग्रोनानै लानोसै बस टेस्टि जायो आरो एवगासिनो बेनिफ्राय बेखौ देनानै लानोसै सामब्राम गुफुर आरो बानलुखौहाय सामब्राम गुफुर उनाव होगोन बेहाय संख्रि हालदै जेबो होथ'वाखै एबार होनोसै नमक जीरा गुड़ा ये हल्दी sorry deh acting lebay sorry साराया दुंबाय नै बेखौ आं एवखांनानै दोनबाय मानो होनबा टेस्टिसिन जायो खिन्थु एखमबा हास्लाबाबा आङो ओरैनो होसनो बेबायदि ओमफ्राय एखमबा समाव आङो गोथाव खालामनानै जानो लुबैयो आरो एबार बेदरखौ होनोसै संख्रि हरबाय बेनिफ्राय जिरा होनोसै बेनिफ्राय हरगोन आङो हालदै अब बिदिनो ये प्याज कटा हुआ खौसले नुनाय जायो दे सरि लोगोफोर खोन्थिनाय जाहा रात का समय है इसलिए ज़्यादातर मैं ब्लॉग को रात में ही बनाती हूँ अंधेरा देखने के लिए माफ़ी चाहती हूँ दोस्तों देखो अभी थोड़ी बाकी है अंधेरा होने में एबार देनायखौ होनोसै जाबाय एबार आलु खांख्रिखलाखौ होबाय ओरै फारसे माइरं सुगासिनो
अब मैं डाल रही हूँ पानी। देखो मैंने पानी डाल दिया और इस तरह बन रहा है मैगी। सो गाइस रेडी जाबाय नै मेरा हो गया, रेडी हो गया नहीं मोनबाय। मोजां मोनदोंबा प्लीज लाइक शेयर कमेंट एंड सब्सक्राइब। देखिए रेडी हो गया है। तो यही पे वीडियो को डी एंड करूँगी दोस्तों। अगर पसंद आई हो तो लाइक शेयर कमेंट एंड सब्सक्राइब जरूर कीजिए। सो लव यू, बाय बाय, गुड नाइट।